आबा फिथाखौ बेग सिङावनो सोना होदों दे थांनानै जाहैबानो जाबाय जायालासिनो थानाङा। औ जागोन दे आयै। ओमफ्राय दिनै थांनानै न'आव मालाफोरथ' फैगोन आबा? आं दानो फैथ'आ दे आयै आं मागोफोरावसो फैगोन। हे भगबान इसोर एसेबां गोबावजोंसो फैगोन आरो? औलै आयै बिनि गेजेराव फैनोबो हानाय देनाय सुथि मोनबाथाय। दे खेबसे फैबानो जाबाय। जानाय लोंनायफोरखौ मोजाङै जादे आबा ओजों थांनानै नोङो जायालासिनो थानाङा आरो। जागोन दे आयै जागोन आं। जागोन नङा टाइम बाय टाइम जाबानो जाबाय। संनो बानानै जायालासिनो थानाङा आरो। जागोन दे आयै थांसै आं। अ नोंलाय माथो ससे थांफायोनो थुदो थांसै। लाइमोनालाय लाइमोन लाइमोन थांसै आङो। माबा खालामदो न'आव फनसो रायज्लायबाय दं खोना। आयै बे राहुल होननाया लाइमोनखौ मोजां मोनमारोना मोनमारा ना ओरैनोसो रायज्लायबाय थायोलै? जानोहाय मोजां मोनमारोना मोनमाराथाय। लाइमोननि बुंनाय बादिबालाय मोजां मोनमारोनो माथो। दे मोजां मोनमारदोंबाथ' मोजाङानो देनाय लांबाथाय मोजाङानो लाङालासिनो थगायजाबासो र'। औलै अनजालुजोंबो फाथैलाय बिसिमारबायबा? औ बिसिबायथ' र' बिसि नाङा होनना बुंदोंमोन बयबो न'निफोराबो बादा होदोंमोन गैया बिसिमारबायसो। माथो बुंबावनो आरो मा खालामादों बेलाय न' सिङाव? लाइमोन थांसै आङो खोनादोंना खोनायाखै? ए आदाया गाबज्रिबाय दङ आं आरो खोनानानै थायाखैमोन। माने आङो भिडिअ नायबाय दंमोन ना थांसै नामा आदा? औ थांसै आङो। अ बिन्दास। दे होमबालाय टाइम जाबाय थांसै आङो आयै थौ थांसै थौ ससे थांफानो होननाया। अ दे आदा ओमफ्राय माबा आनै फिथाखौ होदोंना होआखै आदानो? होदों दे थुदो आबा थुदो गोबाव जागोन अबावबा मोनागोन। दे मोजाङै था दै नोंसोरो। जागोन दे आदा। मोजां मोनसोबाय आं आदाया थांनायखाय। आदाया थाबा फुङावनो ओंखाम ओंख्रि संनांगौमोन आरो फुङावनो सिखारनांगौमोन। दा आरो बिन्दास दाथ' आङो फुङाव 7:30 नङाबा 8:00फोरावसो सिखारगोन। बा ओरैनोबाथ' 5:00 नङाबा 5:30 सिखारनांदोंमोन। दा साला 7:00 8:00 सिखारसिगोन आं। सनाखौ खेबसे फन खालामनि र'। दानो सुइस अफसो मोनगोन खोमा। बेलाय सुइस अफ मोनखागोन सुइस अफ मानो मोना जानो। मबाइलखौबो दाहालागि बायला माथो खालामबावनो आरो रायज्लायनो लुबैबाबो रायज्लायनो मोना। आं आरो सम सम रायज्लायबाय थानो लुबैयोलै। सिगांबा गावगायासो रायज्लायबाय थानो लुबैयोमोन फार्स्ट टाइमावथ' बा फनखौनो हरबाय थायोमोन मेसेजखौनो हरबाय थायोमोन। आं सानसेबो हरायानोमोन गावगायानो हरबाय थायोमोन। ओमफ्राय दा आंजों रायज्लायनो गोसो जाला खोना। आं बायबाय खोना दा नै मबाइलनि बेटारिया गाज्रि जादों चार्ज थायानो। मबाइलखौथ' गोदान बायनो हायो माथो खालामबावनो आरो खाफालानो गाज्रि। रायज्लायनो लुबैबाबो रायज्लायनो मोना है बाल। फट' नायनि र' टुनटुलु आरो टुनटुलि फिसाखौ गोसोखांसोदोलै। गोमोनथावथावनि टुनटुलाथ' बा उन्दै समाव जि किउटखामोन। नै टुनटुलि फिसाया आरो गन्थङानो बांद्राय हंग्लेले। अम्बिकी आं टुनटुलु। अम्बिकीया आसल मथे अबाव थांमारखो मा जामारखो? गोसथोनायाबोथ' बिखौ हाबा खालामना लाङाखै आरो बिमा मोनाबो नागिरदों होननासो बुङो नाथाय नागिरनायानो थाङा माथो बिन्दाससो थाबाय थायो। आरो बिमाया माथो जेबो टेनसनानो गैया। गुबुन बिमाबाथ' बा फिसाजो गोमादों टेनसनावनो ओंखामखौनो जानाय नङामोन। आंसो माबा अम्बिकीखौ गोसोखांफ्लांबाय थायो मा जामारखोबा गथ'आ। नायथ'लालै माबा दुखु मोनबाय आं गोसोखांनानै अम्बिकीखौ। आंजों लोगो जासोयोमोन सम सम नांज्लायोमोनबो। गायदे आगै मा खालामबाय दं नोङो? माबा फट' नायदोंमोनलै आब'। ओमफ्राय जोंफोर गामिनि सासे सिख्ला गोमादोंलै बिनि फट' नुनानै बोरैबा मोनबाय आं। आंजों लोगो जासोयोमोन सम सम आरो नांज्लायोमोनबो। दिनै फट' नुनानै बेसेबा गोसोखांदोंलै दुखु मोनो आङो मार सानबाथाय। ए गोमादों माबोरै गोमानाय? जानोलै आब' गोमाना थादों मा बुंबावनो माबा जाखो रावबो मिथिया। आंनिबा गैला खोनालै आब' नङाबाथ' बियो न'आव फैखासिगौमोन। जुदि बियो सोरजोंबा हाबा जाहैदोंबाबोथ' मोनथिगौमोन ना मानसिफोरा खबर मोनखागौमोन।
मा बिमामोना नागिराखै होमबा? नागिरदोंमोन फार्स्ट टाइमाव थेवब्लाबो माबा मोजां गोसो होना नागिराखैलै आरो फिसाजोआ गोमादों जेबो टेनसन होनायानो गैयालै माने गुबुन बिमाफोरा जुदि गावनि फिसालाफोरा गोमाबा बेफोरबायदि थायाथ' दुखुआवनो ओंखाम ओंख्रि जाया लोङा थागौमोन बियो जेबोआनो टेनसन गैया टेनसन होनायखौनो नुवा बिमानियाव होमबा माबायदि बिमा बेलाय मोनथियालै मा जातनि बिमा बेफोरो माबालै आब' निजिनि बिमा नङा खोनालै फिसिनोसो लाबोनायमोन खोना बे सिख्लाया सोरबा सोरबि बुङो फिसिनोसो लाबोनायमोन होननानै बेनिखायनोथ' टेनसन गैया खोना थेवब्लाबोथ' फिसिनायाबाबो गावनि फिसाजो रखमानो जाबायना एसेबां गोरलैनिफ्रायनो मोनबोनाय एसेबो दुखु मोना होमबा फिसिनायबाबो मोनथियालै आब' माबायदि अन्थाइ बिखानि मानसि बिसोरो एसेरा माबा जाखौना खानानो गथ'आ सानबाथाय बोरैबा मोनखांलायलै आं खोनादोंना बै जमुनानि बिमा गदायनि फिसालायालै बै मा नाम होनोमोन लायो बिनि नामखौ गुमा खफ्रि बेखौनो आं एसेबो सुखुवासो बोरैबाथार न' नायसोयो माबा मानसियानो औलै आंखौथ' दाखालि एदावदोंबोसो आंखौ एदावनांगौमोन सेन्देलजों सोबना होगोन आं सोबानोथ' लुबैदोंमोन थेवब्लाबो आरो सोबायासै दे आरो नै नाम लानायखाय फैबायानो गुमा खफ्रिया मालै सिख्लाफोर मा खालामदों मा ओंख्रि जाना फैखोब्रा नोंनोलाय मानो नांगौसै नांगौब्रा हागौबा वाट्सएप नाम्बारखौ हरनाय जारौ गुमा खफ्रि ना सुमा खफ्रि मा मोनफैदोंलै नोङो जोंफोरजों हा थांफेरबाय नोंनि नाम्बारखौ बियाखैब्रा बाब्राब नाङा आंनि नाम्बारखौ बिलायनांगौ नामा थेवब्लाबोथ' नोङो आंनि लोगोनि नाम्बारखौ बिदोंना मानो नांगौसै बेनि नाम्बारखौलाय आरो बिनिया बयफ्रेन्ड दंखायो मिथिबाय नोङो बिनि नाम्बारखौ लानाबो जेबो लाब गैया बयफ्रेन्ड थाबालाय मा जायोखाय बयफ्रेन्ड थाबाबो रायज्लायगोन आरो सम सम रायज्लायबाय थायाबाबो खबर लागोन आरो ओरैनो आरो वाट्सएपआव स्टेटास नायगोन आरो हरदोब्रा जारौ नोंनि नाम्बारखौ हरब्रा वाट्सएप नाम्बारखौ माबा आं नोंनो डिस्टार्ब हरबाय थाया दे स्टेटासल' नायगोन नोंनि स्टेटास ओरैनो सम सम खबर लागोन आरो ना नोंलाय मा एसेबो लाजिथारालै मैया दाख्लैल'सो फैनाय मानसियानो माखौ लाजिनोब्रा दाथ' बियो आंनिबो गामि जाबाय दे हरदोब्रा जारौ नोंनि नाम्बारखौ हरसाबबाय आङो मानो हरसाबबायाब्रा स्टेटासल' नायगोन होनदोंना गुबुनफोरनियाव बिहै थां मिथिबाय आंनियाव बिनाङा गुमा खफ्रि नों बेनिफ्राय थांदो थां नाम्बारखौ हरा होनना बुंदोंना बियो नों खोनायाखै नामा जबरदस्ति बिबाय थायोलै बेखौ जबरदस्ति बुङाब्रा अननानैसो बिबाय दङ आङो एसेबां मोजाङै बिबाय दङ हरदोब्रा जारौ माथो हरदो नै जमुना फैदो जमुना खिन्थाना होनि र' सिख्ला खिन्थानाङालै आं माबा नोंसोरखौ माबा खालामदों नामा आं नोंसोरखौ माबा गाज्रि रायदों नामा आं नाम्बारल'सो बिदों लायो गुमा खफ्रि नोंखौ आइया नागिरगासिनो आइया नागिरदों मानोलै थांनाय मानो नागिरदोंबा जमुना औ नोंनि फंबाया खिन्थु जोंफोरखौ सानफ्रोमबो नुबानो एदावो दे ओमफ्राय नै बिनि नाम्बारखौ जबरदस्तियै बिबाय थादोंमोन हरा होमबाबो गुमा खफ्रि मानो नाम्बार बिदों नोंलाय माबा ओरैनो बिबाय ओरैनो नाम्बारल' बिनायावलाय मा जानोखाय मानो नांगौ जाखो बिसोरनि नाम्बारखौलाय नोंनो ओरैनोब्रा वाट्सएप स्टेटास नायनोल' जमुना आब' जेबो नङा थेवब्लाबो हरा होननायनि उनावबो मानो बिबाय थायो हरा होनना बुंदोंना बास थांनांगौ नोङो बेनिफ्राय आंथ' मा नाम्बार बिबाय थादों नोंलाय फैदो लोगो बेयाव थाबाय थाला थांसै जोंहा जमुना आब' आं सिख्लाफोरनि नाम्बारखौ बिदों होननानै नोङो आइनि सिगाङाव खिन्थानाङा दे प्लिज ना आब' अननानै प्लिज खिन्थानाङा दे नङाबा आंखौ आइया दोखो रायगोन जागोन दे खिन्थाया नाथाय नोङो दिननिफ्राय बिसोरखौ एदावनांला मिथिबायना आरो नाम्बारबो बिनांला नों मानो एदावो दे एदावाब्रा आब' एदावा माथोल'सो होयो आङो ओरैनो माथोल'सो होयो आङो बेखौनो माबा एदावदों होननानै नोंनि सिगाङाव लागायना थांबाय अबाव थांनो नागिरदों मा खौरां बेफोरबायदिल'सो बुङो आङो मा बेफोरबायदिया एदावनाय जायो आरो हा आब' आं बेफोरखौ मिथिया जेखिजाया नोङो सिख्लाफोरनियाव नाम्बार बिनांला मिथिगौ ना जागोन दे केला आइनो जुदि खिन्थाना होयोबा सेस आं थांग्रोनोसै नामा बिमा औहाय गुमा खफ्रिखौबो लांफाखादो जमुनाया लिंनो थांखादो हारसिं थांबाथाय सिनाय हानाय नङाहाय बियो आरो जोंहानिहाय एसे गोजानाव दङना दे होमबालाय लिंनो थांदोंबा जमुनाया औ थांदों र' सानैबो ज' थांफाखा अब्लालाय ओइलाय जमुनाया मोनफैबाय अबावथ' गुमा खफ्रिया
फैगासिनो र' आयै र' होमबालाय आङो हासारखौ लायनि जमुना आब'आलाय खिन्थानासो होगोन ना मायोलै आं नाम्बार बिनायखौ आयै मानो लिंदों आंखौ माबा आबा आफाजों थां हासार फोनायाव थांफा नोंबो फोबानो जाबाय आं हासार फोनो थांनांगौ औ थां मा जागोनखाय आफाया हारसिं हागौनाय नङाना आयै आं रोंनाय नङालै हासार फोनो मानो रोङा जानो हासार फोनोखौनोलाय आरो रोङाबा आफानि फोनायखौ नायनानै फोबानो जाबाय आरो आयै आं थाङालै बासोदों माबा आरो इसिबां गरम सान्दुंथार बादों होनबानो जागोन नामा हा बादुला जानाङा दे गथ' बांद्राय बादुला जाना खिन्थिनाङा आंनि सिगाङाव आरो नोंसोर सानसेया माबा फोबाय थागोन नामा हासारखौ 2 घन्टासो 3 घन्टासो फोनानै फैबानो जाबाय न'आव थेवब्लाबो आं माबा थांनो बादोंमोनलै जमुना आब' नोंसोर थाङाखै मानो नापे नों सेंग्रा गुदुं दं थानानै जोंफोर हासार फोनो थांनांगौ आरो सिख्लाफोरानो थां एसेबां बादुला जाबा जायालै आबा मोनथिगौ ना एसे एनै खामानिफोरखौबो दानिफ्रायनो सिखायना लाखा नङाबा उनाव बोरै मा खालामना जानो नागिरदों आंहा कम्पानियाव थांगोन आरोलै कम्पानियाव मावना जागोन कम्पानियाव खामानि मावनो थांबा बेफोरखौ सिखायनाङा हा बेफोरखौ रोंना थानाङा गासिबो खामानिखौ रोंना थानाया मोजां मोनथिगौ ना फैदो बाबु थांसै आं थाङाबा जाया आरो आफा माबा थांनो हाया ना माइलि मा लागिबा नोङो दसे उनाव फैबानो जाबाय बादुलाया बासिदोंमोन दे नोंबो मिनिबाय थानाङा थां नाखौ सायहैदो थां थाब फोराननांगौ सान्दुं थानायावनो थां सायदो थां नोंबो जमुना आब'आ सायगोन आरो आं सायाबाबो जागोन दे जमुनाया आंजों थांफानो नागिरदों थास' आथिं खानो थां नोङो नाखौ सायदो थां ओमफ्राय सायनानै मोजाङै फोरानना दोन दे थौ थांसै जमुना जोङो थास' आथिं खानो थुदो आयै मा लानांगौ आयै मना लानांगौ ना खिरखा लानांगौ मना गांसे खिरखा गंसे लाबो जागोन दे आयै लायनि र' दे थाङाय लाय मायै माबा मा होनो नाया माथो फिसाथारलै बिगुर आरो खिखौ गाराबाबो जागोन दे माला बासिखांगोन एसेबां बुरजा ना सेरनै मानि खाराब खिखौ जायो नामा खि गारालासिनो बिगुर गारालासिनो जायो नामा सोरबा एखार बाखानो हाया आङो बेफोरबायदि जानो मानो सायखाङा जानो थाब सेरनैल'सो थांदो थां दिनै खिन्थु ना सायनायनि थाखाय आंनो मम'बो लाबोनांगोन ओमफ्राय चावमिनबो बेफोरखौनो जाबाय थायो नामा गेस्ट्रिक जायो गथ' जानायखौल' सानथारो बेथो